जिसु ख्रिस्टनि बाखनाय जानाय जाथों जय मसीह। दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि ख्रिस्टियान जिउनि बयनिख्रुइबो गेदेरसिन टार्निं पइन्ट जानो हागौ। नोंथांनि जिउआव नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना जे आं पाप मावबाय, पाप मावनायनि थाखाय गोथार जिउआ आंजों गैला खोमा होननानै नोंथाङा सानफेरदोंना? माबा मोनसे फिसा गोरोन्थि जानाय लोगो लोगोनो नोंथाङा गावखौ साननानै लादों नामा जे आं हारसिं जाबाय होननानै? दिनै इन्टारनेटआव गिर्जायाव बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां गोरोन्थि बुजिनाय एबा गोरोन्थि साननायफोरा दं। दिनै सोरबाया बुङो जे गोथार आत्माया थांलाय फैलाय खालामबाय थायो होननानै, आरो दिनै सोरबाया बुङो दि बियो एबा गोथार जिउआ माब्लाबाबो नागारनानै थाङा होननानै बुङो। अनजाग्राफोर, अब्ला सैथोआलाय माथो? अब्ला दिनै बाइबेला जोंनो बे बिषयाव माखौ फोरोङो? अनजाग्राफोर, दिनैनि बे 12 मिनिट एबा 10 मिनिटनि भिडिअआव जोङो इसोरनि गोथार बोसोननि सिङाव हाबनानै नायहैगोन दि जे अरायनि थाखाय जों जेन बे बाथ्राखौ बुजिनानै थायो। भिडिअखौ जोबजासिम नाय, मानोना भिडिअनि जोबनायाव नोंथांनि गासै साननाय हनायखौ सोलायना होनो हानाय गोबां बाथ्राफोरा दं। अनजाग्राफोर, बयनिख्रुइबो गिबिसिन आरो बयनिख्रुइबो गोनांथिसिन मोनसे सोंलुखौ लानानै फैग्रोनो नागिरबाय। बेनो जाहैबाय गोथार जिउखौ एबा पबित्र आत्माखौ जों माब्ला मोनो? When do we receive the Holy Spirit? गोबां मानसिफोरा सानोदि जेब्ला जोङो गिदिर सोमोनांथाव खामानि मावनो हायो, एबा घन्टानि उनाव घन्टा आरज खालामनो हायो, एबा बाप्तिस्मा लायो, अब्लासो जोङो गोथार जिउखौ मोनो होननानै फोथायो। नाथाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन, बाइबेला जोंनो गुबुन मोनसे आलादाखौसो फोरोङो, जेराव जोङो इफिसुसारि 1:13 सिरियाव एरैहाय रोखा रोखायै बुंनायखौ जों मोननो हायो। नंथारगौ गाहाम रादाबखौ नोंसोरो खोनानानै बासायजाबाय आरो इसोरनि मानसिफोर जाबाय। नोंसोरो ख्रिस्टखौ फोथायबाय। इसोरा गावनि जबान होखानाय बादि गोथार जिउखौ होनानै नोंसोरखौ महर बुखाबाय। हिन्दीयावबो फरायनि, और उसी में तुम पर भी जब तुमने सत्य का वचन चुना जो तुम्हारे उद्धार का सुसमाचार है और उस पर विश्वास किया, प्रतिज्ञा किए हुए पवित्र आत्मा की साप लगी। अनजाग्राफोर, बेनि ओंथियानो जाहैबाय गोबां थोंजों आरो सहजै दं। सेथि बाथ्रा बेनो जाबाय जेब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ खोनासंबाय एबा खोनाबाय। नैथि बाथ्रायानो जाहैबाय जेब्ला नोंथाङा सैथो गोसोजों फोथायो जे जिसु ख्रिस्टआनो इसोर होननानै आरो बियो जे नोंनि पापनि थाखाय जिउ होदों, बे बाथ्राखौ जेब्ला फोथायो। अनजाग्राफोर, जेब्ला बेफोर गासै खामानिखौ मावो, बै मावनाय लोगो लोगोनो एबा जाफुंहोनाय लोगो लोगोनो गोथार जिउआ फैयो, गोथार जिउनि महर बुनाया सफैयो। जेब्ला सासे मानसिया जिसु ख्रिस्टखौ फोथायो, जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ फोथायो आरो बिनो इसोर होननानै फोथायो आरो बिनो आंनि पापनि थाखाय थैदों होननानै फोथायो, अब्लानो गोथार जिउआ बै सुबुंनियाव फैयो। बे माबा मोनसे इनस्टलमेन्टआव मोननाय बेसादफोर नङा, बियो इसोरनि मोनसे अनथोबसो जाय मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायो बिसोरनि थाखाय। जेब्लानो सासे मानसिया गोदान जोनोम जायो, अब्लानो गोथार आत्माया बिनियाव थायो एबा बिनि गोसो अन्तराव फैयो। बेयो नोंथांनि बासायजानायनि मोनसे महर जायो एबा सिल जायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, गोथार जिउखौ जोङो बेबायदिहै मोननो हायो। अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो थांदोनि दिनैनि भिडिअनि बयनिख्रुइबो गोनांथिसिन सोंलुनि फारसे। बे सोंलुआनो जाहैबाय जेब्ला जोङो पाप मावो एबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावो, अब्लाना मा गोथार आत्माया जोंखौ नागारलाङो नामा? अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जोङो बे बाथ्राखौ मोजाङै बुजिनो थाखाय अल्ड टेस्टामेन्ट आरो निउ टेस्टामेन्ट एबा गोजाम रदाय एबा गोदान रदायनि बाथ्राखौ एबा बेनि फारागथिफोरखौ जोङो मोजाङै बुजिग्रोनो नांगोन। बे जायगायावनो, देट मिन्स गोजाम रदाय गोदान रदाय, बे जायगायावनो जोङो गोबां गोरोन्थिखौ खालामनानै लायो। बेनिखायनो फै जोङो गोजाम रदायनि बाथ्राखौ बुजिनानै लाग्रोनि जे गोजाम रदायाव गोथार जिउनि खामानि एबा गोथार जिउआ माब्ला फैनानै माबायदियै थांफिनदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो गुसुं समनि गेजेरजों नायनि। अनजाग्राफोर, गोजाम रदायाव गोथार आत्माया माबा मोनसे बिसेस खामानिनि थांखिनि थाखाय सोरबा सासे बेक्तिनियाव माखासे समनि थाखाय एबा दान्दिसे समनि थाखाय फैयोमोन। जेरैहाय जोङो नुनो मोनो राजा सौलनियाव आरो सिमसननियाव। जेब्ला बिसोरो इसोरनि बिथोनखौ मानियाखसै, देट मिन्स पाप मावबाय, इसोरनि बेरेखा खामानि मावबाय, अब्लाना गोथार आत्माया बिसोरखौ नागारनानै थांफिनबाय। बेनिखायनो डेभिडआ गितफोरनि 51 नम्बरनि 10 सिरियाव ओरैहाय
ओरैहाय आरज खालामदोंमोन, नोंनि मोखांनिफ्राय आंखौ दा गारहर आरो नोंनि गोथार जिउखौ आंनिफ्राय दालां। दा गोदान रदायाव बेयो माबायदि सोलायफैखो? अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्टआ क्रुसाव जिउ होनायनि गेजेरजों गासैबो सोलायहोजाबाय। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जहननि 14:14 सिरियाव जिसु ख्रिस्टआ मोनसे ओरैबायदि सद बांसा एबा प्रमिस लादोंमोन जायखौ नोंथांमोननो फरायनानै होनो हास्थायदों। आङो आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो गुबुन सासे हेफाजाब होग्राखौ हरगोन, बियो अरायबो नोंसोरजों थागोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्राखौ खावलायनो हास्थायदों, बेनो जादों जाहैबाय नोंथांमोना मोनसे वर्ड एबा मोनसे सोदोबनि सायाव थर खालामगोन, बे जाहैबाय अरायनि होननानै बुंदों। फर एभार, सर्बदा बे सोदोबनि सायाव नोंथांमोना थर खालामगोन। जिसु ख्रिस्टआ एरै होननानै बुङाखै एबा बेबायदि बुङाखै जे नोंसोरो मोजां खामानि मावब्लाल'सो गोथार जिउआ नोंसोरजों थाबाय थागोन होननानै बुङाखै, आरो नोंसोर जुदि गाज्रि खामानि मावोब्ला, पाप खामानि मावोब्ला गोथार जिउआ खारगोन होननानै बेबायदि बुङाखै। अनजाग्राफोर, जेब्ला गोथार जिउआ जों पाप मावनाय लोगो लोगोनो जुदि गोथार जिउआ जोंनिफ्राय खारोब्ला, अब्लाना बै सर्बदा सोदोब, फर एभार सोदोब एबा अरायबोनि थाखाय होननाय जिथु सोदोब दङ, बेनि ओंथिया मा जागोन? जिसुआ अरायबो होननानै बुंनाय जि ओंथि दङ, बे ओंथिया बेबायदिब्ला बेरखांगोन ने? अनजाग्राफोर, पबित्र आत्माया, गोथार जिउआ जोंनियाव भारा थानायफोर बायदि नङा जे जेरावहाय गोसो जाब्लानो थागोन, गोसो जायाब्लानो ओंखारलांगोन, बेबायदि नङा। बियो सासे बिगुमासो, बियो मालिकसो, जाया नोंथांखौ गावनि थै होनानै बायख'दों। दानाब्ला जों आरोबाव मोनसे गोनांथि सोंलु फारसे आवगायलांदोनि। बे गोनांथि सोंलुआनो जादों जाहैबाय, जेब्ला जों पाप मावो अब्लाना मा जायो? What happens when we sin? अब्लाना जोंनियाव आरोबाव मोनसे सोंलुआ बेरखांफैयो दि जेब्ला जोङो पाप मावो अब्ला जोंनि गोसोआव मानो एसेबां जों गाज्रिखौ मोनो, आरो एबा जोङो मानो गावखौनो खालि खालि मोनो? जुदि जों पाप मावब्लाबो गोथार जिउआ जुदि जोंनिफ्राय थाङाब्ला एबा खारलाङाब्ला, अब्ला जोङो जोंनि गोसोआव मानो उसाव बादावखौ मोन्दांथि मोननो हायो? जेरावहाय जोङो पाप मावब्ला जोंनि गोसोआव माबा मोनसेफोरा जाखाङो, जों बैफोरखौ मानो मोनदाङो? बाइबेला बेनि फिननायखौ मोननै सोदोबाव फिननाय होयो, बेनो जादों जाहैबाय ग्रीभ, दुखु आरो खोमोरनाय। बे बिसयाव इफिसुस 4:4-30 सिरिया एरैहाय बुङो, आरो नोंसोरो इसोरनि गोथार जिउखौ दुखु दाहो, मानोना नोंसोर गहोजागोन सानसिम इसोरा गोथार जिउजोंनो नोंसोरखौ महर बुनानै दोनखाबाय। अनजाग्राफोर, जेब्ला सासे ख्रिस्टियान मानसिया पाप मावो अब्लाना गोथार आत्माया बिनिफ्राय खारा एबा बिखौ नागारनानै थाङा, नाथाय बिनि सिङावनो थानानै बियो दुखु जायो। गोथार जिउआ दुखु जायो मानोना बियो गोथार आरो बियो नोंखौ अनो। अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ जोङो आरोबाव गोथौयै मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों बुजिनो नाजाबावनि। जुदि सोरबा सासे गथ'आ गोरोन्थि मावोब्ला बिनि बिमा बिफाया बिखौ बिनि न'निफ्राय होखारहरा, बियो गोरोन्थि मावदोंब्लाबो बिसोरनिनो बियो फिसा जानानै थायो। नाथाय बिफा आरो बिसाज्लानि गेजेराव जि सोमोन्दोफोरा दङमोन, जि रायज्लायनायफोरा दङमोन, जि आनन्द एबा रंजानायफोरा दङमोन, बै गासैबो थाथ'यो एबा स्टप जायो। नखराव गुबुन रोखोमनि मोनसे स्रिंस्राय थासारिया फैयो। थिग बेबायदिनो जेब्ला जों पाप मावो एबा नोंथाङा पाप मावो, सेथि नोंथांहा गोथार जिउजों एबा पबित्र आत्माजों लोगोसे जि रिलेशनशिप दङ, बे रिलेशनशिपआ बायनानै थाङा। नैथि, नाथाय नोंथांहा पबित्र आत्माजों गोथार जिउजों लोगोसे जि फेल'शिप दङ, बै फेल'शिप एबा लोगो लाज्लायनाया बायो। थामथि बाथ्रा, नोंथांनि आरज खालामनाया गुसु जालाङो, गोथार बाइबेल फरायनाय फारसे एबा इसोरनि बोसोन फरायनाय फारसे गोसो जयै जालाङो। बेखौनो बुङो आत्माया दुखु जानाय होननानै। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो नैथि सोदोब फारसे, बेनो जादों जाहैबाय गोमोरनाय, क्विन्स। बे बिसयाव गोथार बाइबेला रोखा रोखायै 1 थिस्सलनिकेयारि 5:19 सिरियाव ओरैहाय बुंदों, गोथार जिउखौ दाखोमोर। अनजाग्राफोर, बेयावहाय मानो दाखोमोर होननानै बुंनाय सोदोबखौ बाहायखो? मानोना गोथार बाइबेलाव गोथार जिउखौ, गोथार पबित्र आत्माखौ अरजों रुजुदों। जेरैहाय जोङो पेन्टेकस्टनि सानाव गोथार जिउखौ अरनि समानै एबा अरनि सालाय बायदि फैनायखौ जों नुनो मोनदों एबा मिथियो, आरो बे अरानो एबा बे गोथार जिउआनो नोंथांनि जिउआव, जोंनि जिउआव मोनथाम रोखोमनि खामानिखौ मावो। सेथि, नोंथांखौ इसोरनि थाखाय जसिला एबा सांग्रांथि, इच्छा गोनां खालामो। नैथि, सैथो लामाजों बियो जोंखौ दैदेनो। थामथि, बियो जोंखौ पापखौ मुगैनो थाखाय फोरोङो। बेखिनियावनो मोनसे सोंलु जायो जाहैबाय जे बे आत्माया अब्ला माब्ला गोमोरो? दे अब्ला जोङो मोनसे सहज बिदिन्थिनि गेजेरजों बाथ्राखौ गोथौयै बुजिनो नाजानि। दान्दिसे समनि थाखाय साननानै लाथ'दो, मोनसे गिदिर अरा खामगासिनो दङ आरो बेयावहाय नोंथाङा लासै लासैयै हाद्रै गारबाय थादों एबा हा गारबाय थादों, एबा
नोंथाङा दै लुगासिनो दं अब्लाना बैबायदि थासारियाव मा जागोन बैबायदि समाव लासै लासैयै अरनि खामनाया खमिबोगोन उखुन्दै खुगोन आरो जोबथायाव अर जोंनाया लासैनो कमप्लिटलि गोमोरलांजोबगोन थिग बेबायदिनो गोथार जिउआ जोंनि सिङाव थानानै गोथार आत्माया जोंजों लोगोसे थानानै जोंखौ बबेबा खामानिखौ मावनो थाखाय जेब्ला थुलुंगा होयो जेरैहाय आर'ज खालामनो थाखाय जेरैहाय इसोरनि बोसोनखौ फरायनो थाखाय जेरैहाय जोङो गुबुनखौ मदद होनो थाखाय एबा बबेबा पापखौ नागारनो थाखाय आरो जेब्ला जोङो बिनि बै बुंनाय बाथ्राफोरखौ खोनानानैबो खोनायै बायदि जेब्ला जोङो थायो अब्लाना जोङो बै अराव दै होनाय हा होनायफोर बायदि खामानि मावनाय जायो जेब्ला नोंथाङा गिबि खेबनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावो अब्लाना गोसो सिङाव जि अर दङ बै अरा गोबारैनो खामो एबा गाबख्रावो आरो नोंथाङा बै समाव गोबां उसाव बादाव जागोन नाथाय जेब्ला नोंथाङा गोथार जिउनि रावखौ गोथार जिउनि बाथ्राखौ गले गले दबथायनानै दोनगोन खोनानानैबो खोनायै बायदि थागोन आरो नोंथाङा बिनि बुंनायखौ मानिया आरो नोंथाङा पापावनो जेब्ला थाबाय थायो अब्लाना लासै लासै नोंथांनियाव जि ख्रिस्टियाननि जि अर दङमोन एबा गोथार जिउनि जि जोंनाय अर दङमोन बियो लासै लासै गोमोरलाङो अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन गोथार जिउआ गोथार आत्माया पबित्र आत्माया जोंनिफ्राय खारलाङा नाथाय बिनि जिथु बोलो दङमोन बिनि जि दैदेननायफोर दङमोन बिनि जि रावफोर दङमोन बेफोर गासैबो नोंनि जिउनिफ्राय गोमोरलाङो जों बेबायदि ख्रिस्टियानसो जानानै थागोन जेरावहाय केबल मुंनिल'सो ख्रिस्टियान जागोन नाथाय जोंनि सिङाव जि आत्मिक जिउनि जि अर थानो नांगौमोन बे अरा थानाय नङा बियो गोमोरनानै थागोन अनजाग्रा आंनि नायगिरि लोगो नोंथांमोन बे गोरोन्थियाव दाथा जे सैताना जोंनो अनेक रोखोमनि गुबुन गुबुन रोखोमनि नंखायफोरखौ सोनानै होनो हागौ बियो लाबोनो हागौ जे इसोरा आंखौ नागारबाय गोथार जिउआ आंखौ नागारबाय बेफोरबायदि साननाय हनायफोरखौ सैताना जोंनि गोसोआव लाबोनो हागौ दा साबधान जागोन बेनिखाय गोथार जिउआ एबा पबित्र आत्माया नोंनि सिङाव दङदि जे नों जे गोरोन्थि मावबाय बेखौ नोंनिफ्राय गोजान जानो थाखाय नङा नाथाय नोंनो फिन लामा दिन्थिनो थाखाय नोंथाङा जे गावखौ दसि बेखौ मोन्दांथि मोनफिननो हायो बेखौ दिन्थिनो थाखाय गोथार जिउआ नोंजों लोगोसे दं आरो बै समाव नोंथाङा गोथार जिउ थानायखाय बुंनो हागोन जे ओ प्रभु आंहा गोरोन्थि जाबाय आं गोरोन्थि मावदों बे बाथ्राखौ मोन्दांथि मोननो हागोन आरो बुंनो हागोन बेनिखायनो 1 जहननि 7:9 सिरिया बुङोदि जे जेब्ला जोङो जोंनि गोरोन्थिखौ मानिनानै लायो उनदाहा खालामो गावनि पापखौ स्वीकार खालामो अब्लाना इसोरा जोंखौ अनखाङो आरो इसोरजों लोगोसे गोथार जिउजों लोगोसे जिसुजों लोगोसे जोंनि सोमोन्दोखौ बोलोगोरा खालामफिनो दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि गोसोखौ गोजोन होबायब्ला नोंथांनि गिनायखौ गोजान खालामदोंब्ला अब्ला नोंथाङा बे भिडिअनि थाखाय मोनसे लाइकखौ होदो आरो लोगोसेयैनो कमेन्टआव आमेन लिरदो जेन आङो बुजि मोननो हायो जे नोंथाङा जे बे भिडिअखौ नायनानै गासै बाथ्राफोरखौबो बुजिबाय होननानै आरो अनजाग्राफोर बे भिडिअखौ नोंथांनि ख्रिस्टियान लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव जेन बिथांमोनाबो बे सैथो बाथ्राखौ बुजियो आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो फैनो गोनां भिडिअआव फिन लोगो मोनफिनबावलायसिगोन बै समसिम जय मसीह मे गड ब्लेस इउ थेंक इउ